जोंनि मोननांगौ फैसाखौ जोङो आगोलनिफ्रायनो खबर लाबाय थाबाय जे एजेन्टनाव दोनदों बे एजेन्टफोरनो खबर लाबाय आरो दस्रा एजेन्टनावबो खबर लाबाय दा एजेन्ट साफ्रोमबो बुङो सरकारानो बन्द' खालामदों सरकारा बन्द' खालामदोंब्ला होनबाथ' जों सरकारखौ हमनांगोन आरो जों दाखालि सिभिल स्टेसनाव थांबाय सिभिल स्टेसनावबो खाफाल हमलायनानै बुंबाय जे आंथ' मोनसे साख्रिसो हो आं मोनसे साख्रिसो सरकारनि बन्द' खालामनायखौथ' आं जेबो खालामनो हाया नोंसोर लकेल एमएलए नाव थांनानै एसे खबर लायदो होननायखाय जों दहाय फुङाव थांदों जोंनि जिरन सारनाव ओमफ्राय जिरन सारा बुंबाय बेखौथ' जोंनि डिपार्टमेन्टआथ' बन्द' खालामाखै जाबाय होमब्लाथ' नोंसोर बन्द' खालामाखैब्ला होमबा बे माबाया एजेन्टफोरा मानोथो बुंखो एजेन्टफोरजों जुदि सावजाबायब्ला नोंसोर निस्सय मोदोमाव नांनांगौना जुदि बन्द' खालामाखैब्ला बे एजेन्टफोर बुंनायावथ' मोदोमाव नांनांगौमोन बे बाथ्राखौ बुंनायावहाय मालाबाबो बे जानो हाया जोंनि डिपार्टमेन्टआ सरकारा बन्द' खालामाखै होननानै बुंनायावहाय जोंबो एसे बाजा बाजि जादों बेबादिब्ला जों साफ्रोमबो भटखौ होनाय नङा सराइबिलनि माखासे जोंनि जलेस्रिनि माखासे ज' जायोब्ला 15,000सो भट दं भटआ खम जायो बे 15,000 भट मोननांगौब्ला बिसोर बेसेबां लाख लाख थाखा गारनांगो होमब्ला बे जोंनि मोननांगौ थाखाखौ एसे सावरायनानै होयोब्ला आदा जिरन सारमोनहा बिराद मोजां जागौमोन ना दानि बोथोराथ' नै इलेक्सना सफैनोसै बे थाखाखौ मोनाब्लाथ' जा दं बे बाहुमुखि समभाबयाव दोननाय सुबुंफ्रा साथिबो भटखौ होनाय नङा दहाय सावरायखाबाय बेनिखायनो जोङो आदा जिरनखौ मोजाङै सापर्ट खालामनानै जोंनि थाखाय गोजोनग्लाय होयोब्ला हामगौमोन नामा ओरैबादि सानदोंमोन आरो बिथाङा ओरैबादि बुंबावदों थांदों मोनसे सिभिल स्टेसनाव आं फन नाम्बारखौ नोंनो होगोन होननानै आं नोंनो हरदों फन नाम्बारखौ जेला सिभिल स्टेसनाव फैयो होनब्ला मालाय नै दिनैथ' बन्द' माबानि शिबरात्रिनि बन्द' बाहाय जोङो बिथां सिभिल स्टेसनखौ लोगो मोनाखिसै उनावहाय आरो फंसे बुंबावदों जिरना नोंसोर मोजां उकिल हमनानै नोंसोर मोनसे केस होदो केस होनानै नोंसोर एसे थाबायदो जाबाय ओमफ्राय उकिलखौ जोङो लिंहरबाय उकिलाबो थांगासिनो दं होनबाय ओमफ्राय बिनिफ्राय नै दबस थानानै बियो थानायाव लिंहरबाय थानायाव एसे खामाय दं बेनिखायनो थानायाव नोंसोर ज' फैदो होननायखाय आरो थानायाव थांलायबाय जोङो थानायाव 1 घन्टासो नेबाय गैया उनाव फनखौनो हमबावला बेनिखायनो अननानै जे सरकारा बन्द' खालामदोंब्ला बे सरकारा अफिसखौ खुला खालामनानै गोबां खस्थ' खालामनानै सोरबा सान्दुं दुंसिम जानानै माइ गायो सोरबा खामला मावो बांसिनानो आलु एसे मैगं थाइगं एसे फाननानै गावनि फिसाफोर फरायनायनि थाखाय सुबिदाखौ नायनानै गरसे गरनै दोनदोंमोन बे थाखाखौ सरकारा जुदि बन्द' खालामोब्ला एसे अननाय जागोन बेनिखायनो बे सरकारा जुदि बे थाखाखौ जुदि होथ्राब्ला रावबो होखानाय नङा जोङो भटखौ बे एकदम राइटखा रावबो होगोन नामा सोरबा जोंनि जमा दोननाय माखासे जोंनि जमा दोननाय माबाखौ लेखाखौ बिसिबांसिन खयजनसिन लिस्ट दङ बे लिस्टखौ जोङो जिर'स खालामनानै जिरन सारनि टेबिलावहाय गारबोदों ओमफ्राय बिथाङा जोंनि बे पासबुकखौबो मोनसे खेबनानै लाखिदों बिनिखायनो बे आदा जिरन मोनहा गावनि बेनो जोंनि टारगेटआ दा जोंनाव जेसेबांनाखि केन्डिडेट दं एजेन्टफोरनो फैसा दोननाय बे साफ्रोमखौबो जों खबर होखाजोब्बाय सासेबो भट होआ आरो भटआ जों जेराव गोसो जागोन बाहायसो होनाय जागोन आरो जुदि बे सरकारा जुदि थाला खेवनानै जुदि थाखाखौ दिरुनफिनोब्ला पाब्लिकफोरनो राननानै होयोब्ला जों खोब खुसि जागोन समावबाया जों दिनै बेयाव दोनदोंमोन बोसोरसे बारलांबाय दिनै बन्द' जानाया ओमफ्राय जों एजेन्टनाव थांबाय थायो एजेन्टआ बुङो गभर्नमेन्टआ माबा खालायदों बन्द' खालायदों बेखौ होननानै बेबायदिखौ बुंबाय थायो ओमफ्राय जों होसोलांबाय मेरला बे गभर्नमेन्टआनो माबादों बन्द' खालायदों सानसे जागोन र' नेथ' जों नेनानै बोसोरसे बारलांबाय नै दासिमबो खबर गैया जागोन होननानैल' बुङो जों होनोब्ला थाङोब्ला ओमफ्राय बेनिखायनो जों गभर्नमेन्टआ बन्द' खालायदों होननाय लेखायै जों दिनै ओंखायनो गभर्नमेन्टआव नारसिनदों जिहेथु दिनै बे गभर्नमेन्टनि मानसिफ्रा जोंनो बे माबाखौ होयो मावनानै होयो जामेलाखौ सोरबाबा खामला मुजिरा मावनानै दोनदों सोरबा ना गुरनानै दोनदों सब दोननाय माने गैयि गोजाजोब जिहेथु जोङो दिनै थाइसे थाइनै बे थाखाखौ दोननानै जमा जायोबा जोंनि खामानियाव सोलियो जों बेखौ साननानै जों दोनबोदोंमोन दोननाय दा थांनाय बोसोराव नै बन्द' जाबाय दा बेखौ जों मोनफिनजानो लुगैदों बेखौ मावनानै होयोबा मोजां बेखौ मावनानै होआबा जों भटखौनो होआ होननानै जों दा खौसेयै जानानै जों बेखौ धरनाखौ होनाय जादों बिनि बिखय बिसोर जोंनो बे जेंनाफोरखौ सुस्रांना होयोबा जों मोजां मोनगौमोन जों पाब्लिक हिसाबै जों जेबो रोङा जुदि बिसोर मावनानै होयो जोंनो जों बेखौनो खावलायो
এই যে সমবায় বহুমুখী ব্যাংকের পয়সাটা ঢুকছিল মানে রাখছি আর কি জমা করছিল কষ্ট করে তারপরে ওই পয়সাটা কি করিয়া এখন গন্ডগোল হয়েছে গন্ডগোল হইয়া এখন 1 বছর হয়েছে আমি পাওয়া টাইমে ওই পয়সাটা মানে লক হয়েছে যে তারিখে আমি পাওয়া লাগছিল ওই তারিখে পয়সাটা মানে লক হয়েছে আমি দেখবার জন্য আইছিল নিবার জন্য আইছিল এজেন্টকে আইছে তারপরে পয়সাটা কইছে কি এখন আমার এজেন্টের নামটা আসলে কিবা জনক তারপরে ওই জনক মরছে তারপরে আর বুড়িটা করছে কিবা কামটা করছে করার তারপরে পরে ওই পয়সাটা গন্ডগোল পরে ওই এজেন্টটাও কিছু করে নাই মানে আমাকে জানাই দেয় নাই কি করা লাগে না করা লাগে তারপরে কিছু আমাকে জানাই দেয় নাই আলাপ সালাপ করে নাই আমার সাথে মানে দেখা করে নাই কি করে নাই তারপরে আমি জিজ্ঞাসা করে থাকি আর কি কিভাবে এটা কি করলে আমার পয়সাটা হবে তারপরে এজেন্টটা কি কইছে ওই পয়সাটা আপনারটা লোক হইলে আমারটাও যাবে আমারটাও মরবে তারপরে তাও আমার রাজ্যের সাথে মানে মিলে থাকা লাগে কিন্তু ওই এজেন্টটা আমার সাথেও মিলে থাকে নাই আর ওই কথাটাও আমার সাথে কিবা করে নাই মানে আলাপ সালাপ করে নাই তারপরে আমার ওই উদ্দেশ্য আমার আছে কি ওই পয়সাটা আমি পাওয়া লাগে আর কি পয়সাটা পাওয়া লাগে ওই পয়সা যদি না পাইলে আমি এখন সবাইকে রাজ্য মিলিয়া ভোটটাও এই আমি দেবে না এই সরকারে আসিয়া লগে লগে মানে পয়সাটাও পুরা গন্ডগোল হয়ে আছে ওইটা আমার উদ্দেশ্যটা थाइसे खामायनानै दोनदोंमोन ओमफ्राय बेनि नामा बहुमुखी बेंक दा बोरै गन्डगोल जादों दा जोंखौ थगायजोब्बाय ओमफ्राय दा जोंनो नांगौ आरो ओमफ्राय दा बे फैसाखौ होआबा जोङो बहरखौनो होआ जोंनो नांथारगौ खिन्थु जोंनो बे सरकारा जोंनो बे फैसाखौ होआबा बहरखौनो होआ जोंनो नांथारगौ जोङो खस्थ' खालामनानैसो सोदों बे फैसाखौ फैगासिनो थानाय सरकारनो जोङो बहरखौनो होनाय नङा बेखौ मोनाबा